लोगोफोर आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय सेन्देलखौ जों मारै गाननांगौ। दा सेन्देल गाननायाव गोबां मानसिफोरा गोरोन्थि खालामो। जोङो दा सेन्देलखौ बेफोरबायदि जरा थानायावनो खायसे खायसे मा खालामो, सेन्देलखौ ओरै सोनो नागिरो आरो बिथिंबो ओरै सोयो। दा बेफोरबायदि गोबां गोरोन्थि जायो। आरो खायसे खायसेया मा खालामो, सेन्देलखौ ओरै सियाव थाखानानै मोनसे आथिंखौ ओरै हानहरनानै बेनिफ्राय उनाव थोंसे बारलांनानै ओमफ्राय उननि थोंसे ओरै गानो। दा बेफोरबायदि गोबां गोरोन्थि खालामो। आरो खायसेया मा खालामो, सेन्देलखौ ओरै थाबाबो ओरै आथिंखौ ओरै हानहरनानै ओमफ्राय नैथिं थोंसे ओरै हानहरनानै सेन्देलखौ गानो। दा बेफोरबायदि गोबां गोरोन्थि खालामो। दा बेखायनो जों सेन्देलखौ मारै गाननांगौ मिथिगौ ना? सेन्देलखौ ओरै ग्रोब गुवार खालामबाय, गुवार खालामनानै ग्रोब जोङो थोंसेखौ ओरै ग्रोब सोबाय, बेनि उनाव ग्रोब गसंबाय आरो ग्रोब थोंसेखौबो सोबाय, ओमफ्राय जोङो थोंनैदोबो ग्रोब ओरै सेन्देलखौ जोङो बेफोरबायदि गाननांगौ। गोजोन्थों लोगोफोर, आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय सेन्देलखौ जों मारै गाननांगौ। दा सेन्देल गाननायाव गोबां मानसिफोरा गोरोन्थि खालामो। जोङो दा सेन्देलखौ बेफोरबायदि जरा थानायावनो खायसे खायसे मा खालामो, सेन्देलखौ ओरै सोनो नागिरो आरो बिथिंबो ओरै सोयो। दा बेफोरबायदि गोबां गोरोन्थि जायो। आरो खायसे खायसेया मा खालामो, सेन्देलखौ ओरै सियाव थाखानानै मोनसे आथिंखौ ओरै हानहरनानै बेनिफ्राय उनाव थोंसे बारलांनानै ओमफ्राय उननि थोंसे ओरै गानो। दा बेफोरबायदि गोबां गोरोन्थि खालामो। आरो खायसेया मा खालामो, सेन्देलखौ ओरै थाबाबो ओरै आथिंखौ ओरै हानहरनानै ओमफ्राय नैथिं थोंसे ओरै हानहरनानै सेन्देलखौ गानो। दा बेफोरबायदि गोबां गोरोन्थि खालामो। दा बेखायनो जों सेन्देलखौ मारै गाननांगौ मिथिगौ ना? सेन्देलखौ ओरै ग्रोब गुवार खालामबाय, गुवार खालामनानै ग्रोब जोङो थोंसेखौ ओरै ग्रोब सोबाय, बेनि उनाव ग्रोब गसंबाय आरो ग्रोब थोंसेखौबो सोबाय, ओमफ्राय जोङो थोंनैदोबो ग्रोब ओरै सेन्देलखौ जोङो बेफोरबायदि गाननांगौ। गोजोन्थों।